खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मुसाहारि बे समाव बोथोरखौ लानानै मिरु बोथोर बिगियाना मोनसे सांग्रांथि रादाब फोसावदों थारैनो मिरु बोथोर बिगियाना मा सांग्रांथि रादाब फोसावदों नोंथांमोननो ब्रेकिंनि गेजेरजों फोरमायगोन नंगौ हादरसानि दाब दाब जायगायाव बोथोरा गिख्रंथाव महर लानो हागौ जुदि नोंथाङा न'निफ्राय बहाबा थांनो ओंखारदोंब्ला सांग्राङै ओंखार मिरु बोथोर बिगियाना हादरसानि मोन 26 जिल्लाफोराव येलो एलार्ट फोसावदों मिरु बोथोर बिगियाना फोसावनाय बायदिब्ला घन्टायाव 50 निफ्राय 60 किल'मिटार बार अखा फैनो हागौ होनना फोसावदों आरो मिरु बोथोर बिगियाना फोरमायबावनाय बायदिब्ला मोननै आरो मोनथाम जायगायाव बार अखाजों लोगोसे सारअन्थाइ गावनायनि मिजिं दं होनना फोसावदों आरो हादरसानि मोन 26 जिल्लाफोरनि येलो एलार्ट फोसावनाय जिल्लाफोरा जाबाय क'क्राझार धुबरी खोला सालमारा बङाइगाव चिरां गवालपारा बरपेटा बिजनी बाक्सा नलबारि तामुलपुर बेफोर जिल्लाफोराव फोसावदों येलो एलार्ट लोगोसे उदालगुरि दरं कामरुप मेट्र' कामरुप ग्राम्य मरिगाव सोनाब कार्बि आंलं नगाव सनितपुर हजाय डिमा हासाव बेफोर जिल्लाफोराव बोथोर बिगियाना येलो एलार्ट फोसावदों आरो लोगोसे काछार हाइलाकान्दि कार्बि आंलं बिश्वनाथ आरो गलाघाटआव फोसावदों मिरु बोथोर बिगियाना येलो एलार्ट मिरु बोथोर बिगियाना हादरसानि मोन 26 जिल्लाफोराव येलो एलार्ट फोसावदों मिरु बोथोर बिगियाना फोसावनाय बायदिब्ला घन्टायाव 50 निफ्राय 60 किल'मिटार बार अखा फैनो हागौ होनना फोसावदों आरो मिरु बोथोर बिगियाना फोरमायबावनाय बायदिब्ला मोननै आरो मोनथाम जायगायाव बार अखाजों लोगोसे सारअन्थाइ गावनायनि मिजिं दं होनना फोसावदों आरो हादरसानि मोन 26 जिल्लाफोरनि येलो एलार्ट फोसावनाय जिल्लाफोरा जाबाय क'क्राझार धुबरी खोला सालमारा बङाइगाव चिरां गवालपारा बरपेटा बिजनी बाक्सा नलबारि तामुलपुर बेफोर जिल्लाफोराव फोसावदों येलो एलार्ट लोगोसे उदालगुरि दरं कामरुप मेट्र' कामरुप ग्राम्य मरिगाव सोनाब कार्बि आंलं नगाव सनितपुर हजाय डिमा हासाव बेफोर जिल्लाफोराव बोथोर बिगियाना येलो एलार्ट फोसावदों आरो लोगोसे काछार हाइलाकान्दि कार्बि आंलं बिश्वनाथ आरो गलाघाटआव फोसावदों मिरु बोथोर बिगियाना येलो एलार्ट आरो बे समाव नोंथांनि जिल्ला एबा ओनसोलाव बोथोरनि थासारिया माबायदि नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन।